खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 28 जुलाइ 2025 मायथाइ एबा 11 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै गोब्राब जेंनाफोरजों जुजिनाय समाव खाफाला नोंथांनि फारसे थागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि फालांगिखौ फेहेरनो लुबैयो, अब्ला मोनसे गोदान गोरोबथायाव हाबनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नोंथांनि गेजेराव माखासेया माबा मोनसे गोनांथार खामानिनि थाखाय दावबायनांनो हागौ। मोनसे मोजाङै सानना लानाय थिरांथाया इयुननि थाखाय लामाखौ गोरलै खालामनायाव मदद होगोन। नखरारि मुलाम्फाखौ गोसोआव लाखिनानै नोंथाङा माखासे गोदान दोनथुमनाय बिथांखिफोरखौ मावफुंगोन। राजखान्थिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनो माखासे गोदान बिबान होनाय जागोन। गथ'फोरा मोजां दावगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि खामानिनि जायगायाव माखासे गोदान सोलायनाय फैनो हागौ। दिनै बेलासियाव नोंथाङा सोरबा लोगोनि जोनोम साननि पार्टियाव बाहागो लानो सानथांखि लानो हागौ। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा सान। फरायनायाव नोंथांनि गोसो जानाया एसे खम जानो हागौ। बिदा-फंबायफोरजों सोमोन्दोआ साबसिन जागोन। दिनैनि साना बिल्डारफोरनि थाखाय मोजां सान। नोंथाङा गोदान टेन्डारफोरनिफ्राय गोबां मुलाम्फा आर्जिनो हागौ। नोंथाङा नोंथांनि न'नि सोरगिदिं मोनसे समाजारि हाबाफारियाव बाहागो लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि मान आरो सन्मानआ बांगोन। सोरखारनिफ्राय मुलाम्फानि जाथावना दं। नोंथांनि गोजाम बेरामा नुजाफिननो हागौ। नोंथांनि आंगोफोरनि अननाय आरो जोथोन लानाया नोंथांनि थाखाय मोनसे गोहो बांहोग्रा फोरमान जागोन। गोदान मक्केलफोरजों रायज्लायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथाङा गोथार थावनि दावबायनो थाखाय बबेबा धोरोमारि थावनियाव थांनो हागौ। दिनैनि माखासे जथुमफोरा मुलाम्फा गोनां जागोन। माखासे गोदान फालांगि जागायजेननायनि थाखाय साना मोजां। नोंथाङा नोंथांनि थाखुमानाय रोंग'थिफोरखौ बाहायनानै सानखौ साबसिन खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। दिनै नों नाजायोब्ला मोजां जाफुंसारनायाबो जाथावना। दिनै नोंथाङा फ्राय जायखिजाया सुबुंखौ नोंथांजों गनायथि होनो थाखाय राजि खालामनो हायो। न'नि माखासे बाथ्राफोरा हरखाबै नोंथांनि नोजोराव फैनो हागौ। एसे सम हारसिङै हगार। बेयो नोंनि थाखाय मोजां जागोन। हेफाजाब होनाय आरो गोरोबथा खालामनायनि गोख्रों थांखिजों न'खौ नागार। मावख' एबा आयदायाव नोंथाङा माबा मोनसे आयदायाव गोरोबथा खालामनांनो हागौ, जाय फैबाय थानाय समाव नोंथांनि फारसे खामानि मावगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै सोलोंथाइ, बेंकिं आरो आरोंदायारि हाबाफारिफोरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा जोबोद मोजां दिन्थिफुंगोन। सानखांनाय आरो रंजानायाव गोबां खर्सा खालामनाया गोबां सुबुंफोरनि सिपिआव गोबाङैनो गिलिर जानो हागौ। बे समाव गावनि खरसाखौ सामलायनाया नोंनि थाखाय साबसिन जागोन। नखरारि आबहावाया खुसि जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरि आरो गेदेरफोरजों सोमोन्दोखौ रंजानो हागोन। सावस्रिनि बिथिङाव माखासे सुबुंफोरा दुंखावनाय, बांद्राय एसिडिटी आरो उदैनि बेरामफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, बेनिखायनो सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंनि जिउ लोगोरिजों सोमोन्दोआ साबसिन जागोन। राङारि बिथिङा दिनै गोख्रों थागोन। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय मदद मोनगोन। बिथांखि लानाय खामानिफोरा आबुं जागोन। दिनै नोंथांनि गोसोआव गोदान आरो गोदान सानस्रिफोर फैगोन। गुबुनफोरा दिनै नोंथांनि सोदोबफोरखौ मोजाङै बुजिगोन।
मावख'आव बैसोगोराफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। मोजां खामानिनि थाखाय नोंथाङा थुलुंगा मोननो हागौ। सावस्रि सेक्टरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावसोरनि खामानिनि फोथाराव मोनसे बान्था मोननो हागौ। दिनैनि माखासे समखौ लोगोफोरजों रंजानायबो बारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। तुला राशि, बे समा मोजां मोनलायनाय सोमोन्दोनि थाखाय जोबोद मोजां। माखासे सुबुंफोरनि साख्रि गैजायैया जोबनो थांगासिनो। नोंथाङा हरखाबै मोनसे गोलाव दावबायनो गोनां जानो हागौ। नोंथाङा जिउजों सोमोन्दो थानाय माखासे गिदिर थिरांथाफोर लानो हायो। धोन मुंदांखाया बांगोन। सांग्रां था आरो थार खाबुफोरखौ नेथ'। जुदि नोंथाङा नोंथांनि खामानिखौ फेहेरनो सानदोंब्ला दिनैनि साना मोनसे मोजां सान। दिनै जायखिजाया खामानियाव गोख्रै खारनाया मोनसे हेंथा जाहैगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोजों नोंथांनि साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, मावख'आव उफ्रा बिबान मोन्नायनि जाथावना दं। नोंथाङा गोदान हाबाफोर जागायजेननायनि सायावबो साननो हागौ। गुबुनफोरा मा बुंदों बेखौ मोजाङै खोनासं। पजिटिभ था, बारा खामानि गैयाबो जानो हागौ, थेवब्लाबो साना थाबैनो बारलांनो हागौ। मावख'नि खामानियाव जायखिजाया हेंथाफोरा जोबनो हागौ। दिनै नोंथाङा माखासे सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ जाय नोंथांनि जिउआव गोथौ गोहोम खोख्लैगोन। राङारि आयदाफोरखौ मोनसे जुनिया रोखोमै सामलाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां। धनु राशि, बेयो गलाय-गथाय फिथाइनि सम जागोन। बे समाव नोंथाङा एसे उसुखुथु मोननो हागौ। नोंथाङा नाङै गोब्राबथिफोराव गोग्लैनो हागौ आरो सोलिबाय थानाय मावथांखिफोराव हेंथाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। राङारि जेंनाफोरखौ सुस्रांनोबो माखासे सम नांनो हागौ। जायखिजाया गोनांथार थिरांथाफोर लानायनि सिगां मोजाङै सान आरो बेनि उनाव बेफोर नोंथांनि जेंनाफोरनिफ्राय उदां जानायाव हेफाजाब होगोन। नखरारि जिउआ गोरोबलायनाय जागोन आरो नोंथाङा जोबोद थुलुंगानायजों नखरारि हाबाफारिफोराव बाहागो लागोन। माखासे दावबायनाय जागोन जाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मकर राशि, दिनै माखासे सुबुंफोरा नोंथांजों गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि गोहोआ गोजौआव थागोन। राङारि मुलाम्फानि थाखाय गोदान लामाफोरा रोखा जागोन। नोंथाङा सोरनोबा दाहार होनाय रांखौ मोनफिननायनि जाथावना दं। दिनैनि साना नोंथांनि थाखाय सोलायनायनि सानबो जागोन। नोंथाङा जिउआव दावगालांनो थाखाय गोदान बिथांखि बानायनांगौ। बेयो नोंथांखौ जाफुंसारहोगोन। स्टेशनारि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै मुलाम्फा नुनो हागौ। खामानि मावग्रा आइजोफोरा मोनसे फिसा दारिमिन जागायजेननायाव नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानो गोनां जानो हागौ। नोंथाङा सासे आइजोनि फारसे गोसो बोनो हागौ। लोगोफोर आरो लोगोफोरा नोंथांनि नाजानायखौ मदद होगोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव गोबां जाफुंसार जानो हानायनि आसा दं। गावनि न'खौ साजायनो आरो समायना खालामनो थाखाय नोंथांनि लांदां समखौ बाहाय। खाफालखौ बांहोनो थाखाय खाबुफोर सोमजिगोन। सिनायलायनायफोरजों ट्रेन्जेकसनफोराव सांग्रां जा, नङाब्ला सोमोन्दोफोरा उनाव गाज्रि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गोथां गाब। मीन राशि, मोजां खाबुफोरा नोंथांनि लामायाव फैनो हागौ। नोंथाङा गोदान बिथांखि आरो खाबुफोरनि बागैबो मोनसे गिदिर थिरांथा लानो हागौ। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मोनसे गोदान मासि एबा गोदान खामानिनि थाखाय मोनसे अफार मोननो हागौ। गेदेर हेंथाफोरखौ बोखारनो हागौ। राङारि मुलाम्फा जागोन आरो आयनि मोनसे गोदान फुंखा गायसननो हागौ। नोंथाङा माखासे दावबायनो गोनां जानो हागौ। गुबुनफोरा मा बुङो बेयाव गोसो दाहो।
गावनि खामानिजों बयखौबो खुसि खालामनो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबो फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।